बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा सासे बर' लाइमोनखौ गुलि गावहोनानै बेनि न'खरखौ थेर बेथेर खालामनाया बेसे दुखुनांथावना बाथ्रा गुबुनफोरजोंबा दाउसा मामब्रिया बायदि जानानै थायो हा गुबुनफोरखौबा जेबो एरलाबनो हाया खिन्थु गावनि फिसाया गावनि फंबाया जुदि इसेल' भुल खालामोना बेखौ नायगार माने केपिटेल पानिशमेन्ट होनानै जिउ फोजोबनानै बे न'खर संसारखौ दंस खालामो। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर भिडिअखौ एसेनो हमना खाबाय जानांगौ। दाखालि बावैसो फरेस्टारफोरनि आखायाव गुलि गावनानै जिउ खोमानांनाय फुंखा बसुमतारीनि सायाव गावनि असे बिमाया जोबोद दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे बेनि सायाव कबिन बर' आदायाबो जोबोद मोजाङै बाथ्रा बुंदों। थ' बिथांमोना मा बुंदों नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो। आंनि फिसालाखौ दिनै एकदम जेबो दाय गैया गारा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया गावथारबाय। दायानो गैयामोन दंफांबो लायाखै। आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय। बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो साजा होनो लुगैयो। आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायनानै बिसोरो फाव फानलायनो सानदों नङा आरो बियो दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ। फुंखा बसुमतारीया दायनिगिरियानो जाबाय दे मा बिथाङा दाय खालामदों होननानै बिथांखौ गुलि गावथारनांगौ होननायनि बाथ्रा दंमोन नामा? बिथांनि साजाया गावथारनायानो थैनायानो साजामोन नामा? बिथांखौ दस्रा साजा होनो हायामोन नामा? बे बिराद गिदिर मोनसे कुइसन जानानै फैदों आरो बेखौ लानानै दिनै मानव गिदिर दावराव देख्रेब नार्जारि नोंथांमोना ओरैनो सिरियैनो थायाबालासिनो बेनि सायाव प्रटेस्ट रेलि खालामनांगौ बोरै गावथारनो मोना बेनि इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै खुद्रिसारनांगौ जेरैखिजाया जास्टिस मोननांगौ फुंखा बसुमतारीया। दिनै आं बे बाथ्राखौसो बुंनो फैदों। फुंखा बसुमतारीया फरेस्टारनि गुलिजों जिउ बावलांनो गोनां जाबाय। बिथाङा सासे खुदियाबो दंमोन, सासे बिसि दंमोन, बिमा बिफा दंमोन, न'खराव सासेल' नायल' फिसा हौवा जाय माने बे बैसोआव गावनि बिसि फिसाजों थानानै बिमा बिफाजों थानानै रुजु रुमु संसार जानायनिसो सममोन। बिथांखौ दिनै फरेस्टारफोरा गुलि गावनानै बुथारबाय। दिनै बिथांनि बिसिया गावनि गोजा सिन्दुरखौ खोमानानै रान्दि जानानै थानांसिगोन आरो बिथांनि फिसालाया दिनै बिफा खोमाना लानो गोनां जाबाय। बेसे दुखुनांथावना जोंनि बर'नि न'खर संसार जानाया। गोदोआव आलादा न'खर दाबिनि सोमावसारनायनि मुङाव पुलिस मिलिटारिजों गुलि गावजानानै गोबां हाजार मानसिफ्रानो थैनानै थांनो गोनां जाबाय। हाजार बिमा माहारिया गावनि खाफालनि गोजा सिन्दुरखौ खोमाना लानो गोनां जाबाय, रान्दि जानो गोनां जाबाय। सोरबा पुलिस मिलिटारिनि गुलिजों सोरनिबा फिसाफ्रा बिमा बिफा खोमानानै मावरिया जानानै थाबोनांबाय। दिनै बै गथ'फ्रानो देरनानै सेंग्रा सिख्ला जाफैबाय। दिनै बे सेंग्रा सिख्ला जाफैनाय समावबो गावनि बिमा बिफाया गोसोमना गुफुरमोन, गाहायना गोजौमोन बेखौबो मोनथिस्लाबासै। बेसे दुखुनांथावना। पुलिस मिलिटारिजों गावथारजादोंबो जादों, बेनि अनगायैबो गावबा गावनि गेजेरावनो गोरोन्थि बुजिलायनानै गावबा गावनि सिलायनि गुलिजोंनो दिनै सोरबा बर' फिसाया, सोरनिबा फिसा हौवाया, सोरनिबा फिसाया, सोरनिबा बिफाया गुलि जानानै थैना थांनो गोनां जादों। दिनै आलादा न'खरनि सोमावसारनायनि बिनिमयाव जोंनि बड'लेण्डआवहाय मोनसे थेलेबलेब मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोनबाय। बिटिसि जाबाय, बिटिआर जाफैबाय। दिनै गावनि गेजेरावनो थेलेबलेब सरकार दं। दिनै जोंनि आखायाव सरकार थासेयावबो दिनैसिमबो जोंनि बर' फिसाफ्रा पुलिस मिलिटारिनि सिलायजों जिउ बावनो गोनां जाबोदों। बेसे दुखुनांथावना बाथ्रा। गुबुनफोरजोंबा दाउसा मामब्रिया बायदि जानानै थायो हा
गुबुनफोरखौबा जेबो एरलाबनो हाया खिन्थु गावनि फिसाया गावनि फंबाया जुदि इसेल' भुल खालामोना बेखौ नायगार माने केपिटेल पानिशमेन्ट होनानै जिउ फोजोबनानै बे न'खर संसारखौ दंस खालामो बेसे दुखुनांथाव। आरो फारसेथिं दिनै बिटिसि सरकार सोलिगासिनो दं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार आरो बे सरकारनिनो फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानगोनां EM जेम्स बसुमतारियाले सासे बर' फिसा बिथाङाबो सासे संसार जानाय बिथाङाबो बिसि दं बिमा बिफा दं गथ' गथाय दं दिनै बिथाङा फरेस्टनि EM जालायनानै दिनै सासे संसार जाबाय थानाय सासे बर' सेंग्राखौ सोरनिबा फिसायखौ सोरनिबा बिफाखौ दिनै गुलि गावना होनानै दिनै बे न'खरखौ थेर बेथेर खालामबाय बेसे दुखुनांथावना बाथ्रा। जोंनि आखायाव गोहो थासेयावबो जोंनि आखायाव प्रसासन गोहो थासेयावबो जोंनि आखायाव खुंथाय गोहो थासेयावबो दिनै सासे बर' लाइमोनखौ गुलि गावहोनानै बेनि न'खरखौ थेर बेथेर खालामनाया बेसे दुखुनांथावना बाथ्रा। नंगौ मानिबाय बिथाङा दायनिगिरिब्लाबो बिथाङा दंफां दानदोंब्लाबो दंफां खावदोंब्लाबो नाथाय बिथांनि साजाया थैनायसिम नङामोन आरोखि। बिथाङा दायनिगिरि खालामनायनि मुङाव बिनि साजाया दस्रासो जानांगौमोन नाथाय बिथांखौ गुलि गावनानै बुथारनाया जोबोद दुखुनांथावना बाथ्रा जादों। दा बे फुंखा बसुमतारिया थैना थांनायनि उनाव बिनि फोलेरफ्रा बिनि जेनेरेसना बिनि बिसिया बेसे खस्थ' दुखु लानानै जिउ खुंलांनो गोनां जागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना सानदोंना? दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैसिमबो जोंनि आखायाव पलिटिकेल एरेन्जमेन्ट थासेयावबो दिनै पुलिस मिलिटारिनि आखायाव नंखाय बाखायै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जिउ बावनो गोनां जायो। दा बिदि सोलिगासिनो दं आरोखि। दा जेरैखि जाया फुंखा बसुमतारिया जास्टिस मोननांगौनि थाखाय थार बिजिरनाय मोननांगौनि थाखाय आरो बोरै गावथारजाया बेनि सायाव इनभेस्टिगेसन जानांगौ होननानै जोंनि गोबां माहारियारि आफादफोर आरो गोबां मेलेमजिबिफोर दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनाबो ओरैनो सिरियैनो दलरै जिरायनानै थायाबालासिनो बेनि सायाव आवाज होनांगौ होननानै आङो लुबैयो।